जोङो दिनै आलि दानसैसो आरोना दिनै न'आवनो माने मैयाथ' ट्रेक्टर होदों नालाय ओमफ्राय दिनै फंबाय जों आलि दानसै नागिरदों रावबो हाजिरा होग्रा गैया नालाय न'आव दानाबानो उफाय गैया दिनै दानसै मालाय गायला जोब्बाय बुरा ओमफ्राय नै औ नैबे बिफाङा आं भिडिअ खालामग्रा नैबावनोमोन आरोना अ बाबु नैबे गोदो आं उन्दैयाव बाथा होसिग्रा नैबे बादि उन्दै समावहाय आलि दानफोरजोबसै आरोना फुरा माबादि जायो आंनि आलि दानायखौ नोंथांमोना नायदो आरो खोथिया फुनाय मानाय नोंथांमोना आंखौ रोङा नंगोन आरोना गासिबो नायजोबदो औ नै जों बारसिग्रा जायगाया बरियाखाना फंबायना बरिया जोङो दा आलि जावखांना बैयाव बिमाजों रायजालायबाय नै गथ'आ गला दानिसिगोन आरोना औनो फुरा मालाया नै गायजोब्बाय आयौ बिसिनिखौलाय दे माबादो दुगैग्राया बैयावनोमोन आरोना लोगोफोरनो दा फंबाय जोंनाथ' दुगैया इमान गोजानावसो लालाय लोगोफोर ओमफ्राय दा सेन्देलखौ नैबाव दोनलांसै आरोना सेन्देलखौ बाव दोनलांनानै गायसै आरोना जोंनाथ' बै गोजानावसो बैयाव फैर' सारामि होआबा इमान गोजान गायबोबाय फैबाय आरोना ओमफ्राय जोंनाथ' बै गोजानावसो लालाय बाव गायनाय माने जोंना गोजान जायो फैनोनो एकदम माइ गायनांगौ खस्थ' सिगांनिफ्रायनो बेबायदि ओइ थांबाय जोंना बैयावसो आरोना माइ गायग्रानो ओइलाय बावसो नै जोंनिया बरियाखा नैबे बिफांखौ जोङो लांनो नागिरदों आरोना सासे फंबाय जाजोंहाय अ बे बिफांखौ लांगोन नै आदुमब्रा दैयाव दुगैग्रा खालामनो नागिरदों आरोना बिफाङावहाय अ फंबाय नैबे बिफाङाव गायग्रा खालामनांगौ लाइ दुरुखौ ओइलाय फादार ओमफ्राय सिस्टारल' दं आरोना आइमोन गैया गोलैबाथाय सेस आरोना दिनै सेयार खालामगोन आरोना आंनि आलि दाननाय आलि खोनाय बेफोरखौ आरोना दा नैबे फंबायखौ लाबोदां केमेरामेननि थाखाय ना फंबाय नोंखौ लाबोदां आंखौ माइ गायनो रोङा बेफोरबायदि खोथिया फुनो रोङा बिदि साननो जानो हागौ नोंथांमोनहा ओमफ्राय बे माबाया लाइ दुरुरा बेखौ लांगोन आरो आङो बै दैयावहाय गायनो दुगैनो बिराद दुगैनो ना लाइ दुरुरखौ बिनानाव दं ओमफ्राय बाबा दं आरोना बाजैमोनाथ' आइमोनाथ' दखानावसो थांदों इलाय लोगोफोर जोंनाथ' बावसो लानाय नै आलि गायनाया दिनै रावबो गैया नै मालाय बिसोर हाजोबलायबावसैसो ओमफ्राय जोंनाथ' नै दाबो हाथायाखै नै बैनिफ्रायनो ओइसिम आरो हाथायाखै लोगोफोर दाबो नै औ नै फादार ओमफ्राय सिस्टारल' दं आरोना फेमिलिखौ दिनै नुजोबनाय नङा नोंथांमोनहा ओंखायनो आलि खोगोन आरोना लोगोफोर आं मानि थाखाय बेग लाबोदों माने बे बेगखौहाय आङो मबाइल सोनानै दोनो आरोना नङाबा दा हाब्रु नांजोबगोन लालाय मालाय गायखांजोब्बाय नै जोंना मैया ट्रेक्टर होदों ओमफ्राय दिनै खोनांगौ आरोना थाब फै दिनै गैला जोब्बाय नै जोंहासो गैया नै दाबो नैबे लाम सेस ट्रेक्टर होजोबनाया आरोना जोंना ओमफ्राय गाबोन समफोरनिफ्रायसो गायनो हागौ जोंहा बेनो आरोना जोंना नैबे बैनिफ्राय मैया ट्रेक्टर होदों नालाय ओमफ्राय बैसिम आरो दिनै गायजोबगोन नों दानांसिगोन गथ' मागोना हाजिरा फुरा दिनै जोंहा गायसिजोबगोन आरोना बेफोरबायदि भिउ जानानै मा नांबावगौ नै लोगोफोर बेफोरबायदि भिउ जानानै दिनै गायसिगोन आरोना फुरा दिनै गायसिगोन आदायाबो फैनो हायोमोनफा बाजैयाबो माइनाव गायासै माया आं मबाइल सोनोसो लाबोदों आयौ बेयावहाय माबादि जायो बाजैया फैनो हायोमोनफा थाङाखै न'आव सालाबाय थागोन बे दा खोथिया फुग्रोनो हायामोन माबा गायग्रोलाबायबायसो जावलिया माला गायखांगोन दे है आलि थालि खोनाङालै बे फैबानो जानायालाय मा बे फुरा गायसिगोन आरोना मालायनिसो आरोना मालाय हाजोबावसो जोंहा नै दिनैसो फार्स्ट गायजेननो नागिरदों गैया जोंना दिनै फेमिलियानो रावबो गाबोनफोरनिफ्रायसो नुगोनदां फिसा फिसा होयो माइ गायनाया सोरबा आं गायनो नालाय एफा फिसा फिसा जायाखै माइया मालाय दोंनैल' माबा थाइसे जालाजोब्बाय नै जावलियावलाय माइ माइयानो जानाय नङा बे ओइ खोथिया फुफैग्रोदो नोङो जानाय नंला खोथिया फुवाबा खोथिया फुफेराबासो जायो नै दाखालि फुफैनाया बेल' नै
Halo Dede. Mari. Jalan balik ya, Bang. Lu cek ada apa? Wah, ini lagi. Mari, kali na. Thôi chân lăng nữa. Buồn mà là lại. Pha có lô gàm tốt. Mình cứ lấy này bị cũng nữa. Video lên nào ra chăm bà. Ra thả lưng nó mà cái nè thành smart yêu 시행 잡아요라. 앙시피티가 입어보면 시간을 다시 비rat 마바 자든. nó cái này 시가 일리칸지. đầu xe trên đây đang khai nhá sula. 다 쌍등. mà để mày cái clip lấy. 마리가 입어보자 이자 그날 룩스다. 다 아무가 이마마 찬자 그거가 이술라 그거가 이라고 그래. 아이 평무장 이렇게 하면 장 앞에 장 맞추는 거. 내가 나 다우스. 자, 그렇게 시기시 하나 내가 나. 앙시피 가이는 중은 다오니. 아이 다니다. mà cái này ra khử bé thành mà. mà cái này ra khử. cái nha. mà đi cái khưng ngơ. 시고 잘못하면 가이면 레딩을 시작해. 간지날래 버려. 간지 누나 말 그냥 버려. 기술 투투. 이거 시가 이거랑 싫어. 인달리 말자 그누나 cái ya. Mali kusin dong gao nan dan dao sat sinja kubai. Cái thì mấy này. cái bút đi nha. À đi làm xây cho tôi phải làm cái năng ngồi đây là đầu xí ra tụi con là cái gì à? Ra cái chiếu được. Nói sao chứ cái. Đầu chân đầu xí lây. Đúng đây là cái thì xe bắt xe được. Rồi. 화사이 cái khăn hay gì vậy? Ai mà con khờ lang. Chết này yang thôi nữa bơ. माइ गायनानै थांसैना दिनै लोगोफोर फाइनेलि मालायनि गायगासिनो मालायहा जोंहाथ' दिनै फेमिलियानो गैया नेरावबो जोंहा गाबोन समफोर जागोन आरोना फेमिलियानो आइबो गैया बाजैबो गैया नैबे हाजिरा लाफादों मेमब्रामखौ नालाय मेमब्राम बरिया खारना आलि खिलासो फैखायो आरोना मानसिया आलदा मोनखायो आं थांसै मालायफ्रा गायगासिनो नै माला हागोनथाय सप्तासे लाबावगोनदां मास मोनसे ट्रेक्टरसो होनो नागिरदों ओमफ्राय खोथियाखौ गाबोन फुफैफिनसै थांसै लोगोफोर जोंहा ना मिब्ला मिमब्राम माबे मा जाखो जोंहा लोगोफोर माइ गायसौसो होबोनांबायलै माथो नै मटर एवबाय एवनानै होबोनांबाय मालायसो एसेलै मोसौआ मालायनि माइयावसो थांलाबायबाय मोसौआ आइयो गाग्लिजोब्बाय सेस मालायनि माइयाव बबेनिफ्राय थांनांगौ मालाय गायखांजोब्बाय जोंहा दासो